आङो जोबोद मोजां मोनदों जे क'क्राझारनि जोंहा प्रेस क्लाबा जोंनि दानि गोनांथिखौ बुजिनानै बेवहाय जौगालु जार्नालिज्मनि सायाव मोनसे मावबादा लादों आरो बियो खोब माने समजों गोरोबनाय जादों मानोना दायो जोंनि ओनसोलाव गोजोन फैनायनि उनाव जोङो दायो जौगानायनि हाबाफारिखौ जोबोद गोख्रैनो मावनांगोन। जोंनि ओनसोला मालाय ओनसोलनिफ्राय जोबोद गोग्लैसोनानै दङ। जोंनियाव मोजां मोजां मानसिफोर दङ, खामानि मावनो गोसो थानाय लाइमोनफोर दङ, आबादारिफोर दङ, आइजोफोर दङ, नाथाय बिनि उनावबो जोंनि जौगानाया थाद'नानै दङ। बिनिखायनो गभर्नमेन्ट आरो पाब्लिकनि गेजेराव जि मोनसे गेप जानानै दङ बेखौ थिग खालामनांगोन आरो बे गासैबो जिफोर जोंहा थालांनाय बेखौ मेगन खेवनानै होनो थाखाय जार्नालिस्टफ्रा गोबां खामानि मावनांगौ दङ। भारत सरकारनि जिफोर स्किम फैयो बेखौ रायजोफोरनो मिथिहोनांगोन, आसाम सरकारनि जिफोर स्किम फैयो रायजोनो मिथिहोनांगोन आरो बड'लेण्ड सरकारनि आसनिफोरखौबो मिथिहोनायजों लोगोसे मावनाय दांनाया जानाय जायैफोरखौ गेजेर गेजेर बेखौ फोसावनांगोन आरो रायजो राजाफोरखौबो सांग्रां खालामनांगोन। दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जि मोनसे डेभेलपमेन्ट जार्नालिज्म मोनसे दिनै वार्कशप लादों बियो जोबोद समजों गोरोबनाय जादों आरो बिनिखायनो आं बाख्नायो आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि जार्नालिस्टफोरनि जिफोर जेंनाफोर बेखौ सिस्टेमेटिकेलि सल्भ खालामनो थाखाय जों नाजालांगोन। नाथाय आं बेखौनो खावलायदों जोंनिया दायो गोदोनिफ्रायनो जार्नालिज्म होनना बुङोबा मोनसे इथिक आरो प्रिन्सिपलनि गेजेरजों सोलियोमोन, नाथाय दायो साफा सानै लाइमोनफ्रा जायनो स्मार्टफन दङ बेनो माने जार्नालिस्ट जायो। दा जेनुइन इस्युसफोरखौ हाइलाइट खालामनाया थिगानो दङ, नाथाय किसुमान समाव बेखौ मोनसे गुबुन डाइरेक्सनजों लानानै थाङो। ओंखायनो जायफोर दिनै बड'लेण्ड ओनसोलनि जोंहा लाइमोनफ्रा जार्नालिज्मआव थांनो गोसो दङ बिथांमोनखौ आं बयखौबो ट्रेन जानो थाखाय खावलायदों। आङो बयबो मास कमिउनिकेसन फरायनाया सम्भब नङाबो जानो हानाय, नाथाय एसे जार्नालिज्मनि जाहाथे बयबो ट्रेनिं लायो आरो बेवहाय मानोना मोनसे निउसआ जुदि गोरोन्थि जायोब्ला बियो गोबां मानसिखौ खहा खालामनो हायो। बबेबा मोनसे निउसआ जुदि रंलि बियो प्रसार जायोबा बियो जोबोद खहा जायो। दा बेफोरखौ नोजोर बोनानै जाहाथे एसे ट्रेनिंखौ लायो आं बेखौ खावलायदों। सिमा बारायनायनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन जिहेतु सनितपुर बिस्वनाथआ बिनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ, बियो फरेस्टजों खोथा गैया। एबार बर' आफादफ्रा जिखौ दाबि खालामदोंमोन बेखौ मावफुंनाया सरकारनि बिबान आरो बेखौ लानानै सावरायगासिनो दङ। आङो मिजिंथियो जों हास्थायनाय बायदिनो सानजानि सिमा बारायनाया जागोन। बेवहाय दुखुनांथाव बेल' बड'लेण्डनि आगुनि सानैसो दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ लानानै मोजां मोनाखै। गावसोरो माने लाजिखोसो ना माखोसो बेखौ लानानै उल्थां फाल्थां केस होगोन मा होगोन होननानै बायदिसिना खालामबाय थादों। बियो दुखुनांथाव जादों। ओंखायनो आं बुंदों जे बबेबा खामानिखौ मोजां मोनाखैबा बेक्तिनि सायाव आक्रमन खालामनांगोन, नाथाय एकर्डखौ खालामनाङा। बे एकर्डआव जोंहा बेवहाय जुदि 5% माइनास जागोनबा बेवहाय जोंहा हयथ' 50% प्लास जागोन। दा बेफोरखौ नोजोर होनानै रायजो राजाफोरनि जि साननाय हनाय बेखौ जाहाथे पजिटिभाव लाङो आं बेखौ खावलायो। थेंक इउ सार। क'क्राझार प्रेस क्लाबखौ साबायखर जासिदों। बिथांमोना जोंनि माखासे जाखांफुनाय खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ लानानै खौरांगिरि जौगाखांनायनि सायाव जि मोनसे मावबादा खुंबाय बे खोब मोनसे गोनांथार मावबादा होननानै आं सानो आरो बे मावबादायाव जायफोर एजेन्डाखौ लानानै हाबाफारिखौ लानानै सावरायनाय जागोन बे हाबाफारिफ्रा जाहाथे जायफ्रा संबादकर्मि एबा निउस बा रादाबजों जुरित जानो नागिरदों, लोब्बा थानो नागिरदों बिथांमोननि थाखाय खोब मुलाम्फा जागोन होननानै आं सानो। जों नुदों जोंनि बिटिआरआवल' नङा एबा बड'लेण्ड ओनसोलावल' नङा, सारा आसामावनो आसामनि खोथाखौ बुङोब्ला सारा आसामावनो जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बा गोबां सुबुङा रादाबगिरि बा रादाब बुथुमगिरि जानो नागिरनाय बे मोनसे सिम्पटम्स एबा बे मोनसे नोजोरखौ जोङो नुदों आरो बियो गाज्रि नङा, आङो मोजां होनगोन। मानो होननानै बुङोब्ला गणतन्त्र देशआव बे रादाब बुथुमगिरिफोरखौ गणतन्त्र देशनि ब्रैथि खुन्थिया होनना बुंनाय जादों। दा बेखौ जोंनो नांथारगौ। दा बे समाव आं बेखौनो खावलायगोन, रादाब बुथुमनायनि रादाब जथायनायनि माखासे नियम खान्थि थायो। बे नियम खान्थिखौ जाहाथे सोलिनानै गनायनानै जाहाथे रादाबखौ बुथुमो आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायगोन। आरो रादाबनि गेजेरजों समाजखौ जों फोसाबनो हायो, माखासे मोनथियै खौरांखौ जों रायजोफोरनो फोरमायनानै होनो हायो। दा बे हिसाबै समाजाव बिथांमोना गोबां बिफाव लानो हायो। जाहाथे बेखौ जोंनि गोदान गोदान रादाब बुथुमगिरिफ्रा लानो थाखाय नाजायो आं बेखौ खावलायगोन। आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिसेसकय माखासे बाथ्राफोरखौ जों फोसावनो गोनां दङ, माखासे हाबाफारि जोंहा लानो गोनां दङ जायफोरखौ जोंनि रादाब बुथुमगिरिफ्रा लानो हायो। आं बेखौनो खावलायगोन जे बिथांमोना जाहाथे बेफोर मोजां मोजां हाबाफारिफोरखौ जाहाथे रायजोनि गेजेराव फोसावनानै होयो।
गोनांथार मोनसे सोंथि जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गंसेल' दायो मुलुगसोलोंसालि दङ बड'लेण्ड इउनिभारसिटि बेयाव दासिमबो जोंनि रादाब बुथुमगिरि जानो थाखाय जाय आयदाखौ फरायो जायखौ जोङो मास कमिउनिकेसन होननानै बुंदों बेखौ थिसननो हाथ'वाखै आं सान्दों जोंनि सरकारा निस्सय बेखौ थिसननो थाखाय राहा लागोन खारन गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्राव मास कमिउनिकेसना जाबाय आरो बेबो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जायैनि खोथा गैया बेखौ थाबैनो जोंनि सरकारा थिसननायनि थाखाय राहा लागोन